नाथाय आं नोंथांमोनखौ इयाव दिनै फैनायनि खारना जाहैबाय आं नोंथांमोनखौ सावरि जानोसो लेंनो फैदों सावरि जानो लेंनो फैदों आं जागोन ना सावरिखौ जागोन दा सावरिया जाहैबाय नांगोल जुंगाल जेबो गैया एबार खेबसेखौ मेगन मेसेबनानै बयबो सावरि जानो थाखाय ट्रेक्टरावनो सबियावनो माने ट्रेक्टरनि सावगारियाव भटखौ होनानै इउजि सारखौ देरहा होनांगौ दे जोंना खामानिया बे आरो मानो होनबा ट्रेक्टरा बिराद हालेवनो गोरोंथार ना होनबा आधा 1 घन्टायावनो बेसेबांबा बिगा हाखौ एवनो हायो ओमफ्राय नांगोलाथ' नोङो सानसे एवबाबो 1 बिगा गाहामफोरल'सो एवनो हायो नङा होमबा ओमफ्राय नांगोलाथ' थालांखागोन ना जोंनिया ट्रेक्टरा सिगां खारबाय थागोन ओमफ्राय ट्रेक्टर एवनाय लोगो लोगो जोंनो माइ गायनो गोबां मानसि नांगौ जागोन आलि खोनांगोन नङा होमबा आलि खोनांगोन माइ गायनांगोन सोरबा खोथिया फुनांगोन नै बेखायनो आङो नोंथांमोनखौ सावरि जानोसो लेंनो फैदों आरो जाहाथे नोंथांमोना सावरि जानायाव थाग थियारि जानानै थायो सावरिया जाहैबाय माब्ला 23 तारिखआव नङा होमबा जोङो बैसागोखौ आलो गोजोन जादो जानायनि उनाव जोङो सावरिखौ धाम धुम माइ गायनोसै ट्रेक्टराव ट्रेक्टर एवनायखौ नङा होमबा ट्रेक्टर एवनायखौ जोङो गायनोसै आं बेखौनो खावलायनो लुबैदों आरो नोंथांमोनखौ आरो बेनो जाहैबाय नोंथांमोना फैगौ 23 तारिखआव जोंनि इयुन जोलै फैबाय थानाय जेनेरेसननि थाखाय जोंहा फिसौनि थाखाय जोङो नैबे सावरिखौ जानो गोनां जादों मानो होनबा जोंना थैनाय थांनाय फिसा फिसौनि जिउ इयुन जोलैनि थाखाय जोङो मावनो गोनां मोनसे खामानि जोङो मा मोनसे न'खर लुनांगौ बे न'आनो मा जोङो न' लुनोबा मा नांगौ खुन्था नांगोन नङा होमबा खुन्था नांगौ बेरा खानो थाखाय बेरा होनांगोन औवा नांगोन दुरुं नांगोन सुस्लि नांगोन आरो थिं उखुम नांगोन नङा होमबा गोबां मानसि नांगौ बेनिखायनो बे न'खौ जोङो लुफुंनांगौ बेखायनो आङो खावलायगोन जाथिनि सिन्था धारा खालामनानै जाथिखौ सानखांनानै एबार खेबसेयाव खुनु नांगोल जुंगाल लालायालासिनो बर' जाथिनि थाखाय नोंथांमोनहा बयबो नैबे ट्रेक्टरनि सावगारियाव भटखौ जाहाथे होयो जाहाथे मोनसेबो मिस थाङा बर' जाथिनि भटआ बेखौसो आं खावलायनो नागिरदों दिनै नोंथांमोना नुनो मोनबाय जोंथ' 50 बोसोरनिफ्रायनो आन्दलन खालामबोनाय मानसि नङा होमबा बर' जाथिया जोङो बर' माहारिया दा 50 बोसोरनिफ्रायनो आन्दलन खालामनानैबाबो जोंनि आइ आफा रायजो राजा बिथांमोना गासैबो जोङो जायनि न'आ दिनै प्लास्टिकनि न'मोन दासिमबो प्लास्टिकनि न'आवनो दं नङा होमबा ना बयबो हाजो जाजोब्बाय नामा माथो सिरिथार बेखौनो होनदों आं माने बिटिसि मोननानै 15-16 बोसोर जानोसै नङा होमबा दिनै बांसिन मा जोङो अभाबावसो बांसिन गोग्लैनानै दं नङा होमबा माबोरै अभाबाव गोग्लैदों दिनै सासे सानै मानसिफोरखौ बिथांमोना जाय बिटिसिखौ खुंदों खुंगिरि मानगोनां बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा मा सासे सानै देवानि मानसिफोरखौ थाखा फैसाजों बायदों बिथांमोना अलसिया जाबायना नङा होमबा हा बेखौ नुयै दस्रायाबो बिटिसिआव थांबाय थाबासो थाखा मोनो नालाय होननानै सासे सानै थांनो सोलोंबाय आरो बिनि उनाव मा आइजोफोराबो थांनो सोलोंबावबाय बेयाव मा आइजो हान्जाबो दङ नङा होमबा हाग्रामा महिलारि बिथांजों वमेन्स बिपिएफ दङ दा बेयाव सासे सानै देवानिबो ओंखारबाय नै माथो बेयाव थांबाय थाबा खुन्दुं कम्बलबो लाबोनो हाफैनो हायो नै बेखौ लानानै खुन्दुं कम्बलबो लायनो थांग्रा जालांबाय नै बेयावनो मा जोंनि गेजेराव अलसिया बारायबाय बारायाखै होनबा बिटिसि मोननानैसो बारायदोंना बिटिसि मोननानैसो रासिन बारायलांदों मानो होनबा बिथांमोना जोंनि गेजेराव आइ आफा रायजो राजानि गोनां गैयैखौ नायनो फैयाखै दिनै बिथांमोना जुदि राननानै मोजां मेगनै बयखौबो आइ आफाखौ समान मेगनै नायनायमोनबा सोरबा अलसिया सोरबा माबा जानाय नङामोन दा समान जागौमोन बयनिबो न'खराव सोरबा मावनानै जानायखौ नुयोबा गोदान आदब खायदाजों मावनायखौ जानायखौ नुयोबा बयबो सोलोंगौमोन नङा होमबा मोजां आदब खायदाजों जुदि मावनानै जानो फोरोंनायमोनबा बयबो आइ आफाया सोलोंनानै मावनो सोलोंगौमोन आरो बियो गावनि जानाय बोथिसेखौ मोजाङै जानो हागौमोन थिग बेबायदि दा आं बेखौनो खावलायदों आरोखि
रायजो राजा नोंथांमोना एसे नोजोर होनानै नाय जोंहा दिनै इउजि ब्रह्म सारजों कन्टेस्टआ सोर बिथांमोनाथ' जुद्ध होनबाय थायोना मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा मा जुद्ध होननानै बुङो बेथ' जोंनि थाखाय जुद्ध नङा होमबा जोंहा मा सावरिसो जानो नागिरदों खेबसे अनलायलायनाय